हाय लोगोफोर, खुलुमहरलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव। नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अन्ना नायलांबाय थादोलाय। आंनि दिनैनि ब्लग लाबोनाया जाहैबाय लोगोफोर, दिनै जोङो फिथा जानो नागिरदों आरो। नोंथांमोनाबो नायनो इन्टारेस्टिंबा नायलांबाय थाबानो जाबाय। जोंनि फिथा जानायखौ आङो देखायलांबाय थानोसै लोगोफोर। नायनो इन्टारेस्टिंबा बयबो नायलांबाय थादो दै, जों देखायलांबाय थानोसै। जानायावबो जायो लोगोफोर, आङो देनायावबो बिराद देखायो आं। जाख्रुबग्राखा बियो, जाख्रुबनाय बिराद जाखायो। ओरैसै माइब्रा लोगोफोर, माइब्रा मा माइब्रा माइब्रा आनायनि लामायाव बिदिनो जादोंनोब्रा। माइब्रा हाखादोंनो बे मानसिया, ओमफ्राय मा मा माइब्रा मा माइब्रा हादोंब्रा आदानो। नाय लोगोफोर, नै जि ताजा ताजा मैगं फानो नैबे बाजैया। नाय दुन्दियाफोरखौ आइसि आलास माथा गबलायबाय। नाय फोमोनजोबथारबाय आं, देखांबाय लोगोफोर। एबार सालिनोसै आङो। आं देदों आरो जेनेबा। आयौ आंसो देदों लोगोफोर। नायलाय सासे गोदान मानसि फैदों, ओमफ्राय आंखौ देयाखै होनदों। देयाखै इयो, आंसो देजोबदों। मानसिखौ देखायना होआ एसे, लोगोफ्रा नुगासिनो आंखौ दहाय सौनायखौ। जेबो गैया, बियो हाजिरासो देफैदों। हाजिरासो फैदों बे। नायलाय फिथा देनायखाय मोदोमना खारबोनायखौ। मोदोमना फैबावबाय सासेबाव होनदों। सासेबाव फैबावबाय नुदों मोदोमनायखाय। देखायलाय मासे बुहे बुहे गोजा मानसिफ्रालाय सब लोदो लोदोखा जोंना। ओरैजाय सिबिं एवबाय नै, जि रोहो रोहो अराबो नै। नाय लोगोफोर, नाय सिबिं अर एवनाय अरा एवग्राया नै देनजार गोसो होना एरखादों। खिन्थु फिथाखौ नाखानोसै नै संख्रिजों। संख्रिया खम जागोन नामाथाय? आइसि खालामदों। लारु सानसै नै लोगोफोर, लद्रा लद्रानो। नै जोंना फिथाया जाबायानो नै। जालालै बे। बेखौबो नाय एसे मोजां। जोंनो गेस नाङा दै, गेस नांलाया। नायदो मडेलखौ नाय एसे मोजां, अरा रोहो रोहो। बे सिबिं आंना बेयाव नङा, आंना इयाव नङा, आंना नै बावसो। आंना फिथा सावनायनि साराय जानदोंब्रा। लै थावा बोरो थावा? र' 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 दुंथ'वाखै र'। सेलेने सावबाय नै एबार। नाय नाय आंनि फिथा सावनायखौ नाय नै। जाय नै नाय मोनसे जानाय नामाब्रा? नै लोगोफोर, आङो मोनसे जानाय नायनोसै दै। फिसालाया जानायाव रुमगासिनो, मोनजाबाय मोनथाम जाबायानो खोमा। मोनसेल'सो अबाव। नै लोगोफोर, नै फिथा गोलाव नै गुदुं गुदुं। सिबिंखौ एसे माबा होनांगोनहाय, एसे रोजा होनांगोन। आइ आइ नायलाय बोरै जाखो? आंनि ब्लगा बेनोमोन लोगोफोर। नोंथांमोना नायनो मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय, साबसक्राइब खालामबानो जाबाय। नै फिथायानो बारा मोजां जायासै आरोना, गोथाव जाबानो जाबाय फिथाया। जानो लुगैनाङा आरोना, जोङो थान्दाखाय सावना जाबाय गुदुं गुदुंनो। दा मोनाबायबो लोगोफोर, आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर। बाय बाय।